गोबां आन्दोलननि गेजेरजों बिटिसि एकर्डखौ जोङो मोनदों। दिनै आं खाम्फा बरगयारी सारखौ लानानै गोबां गोथौ खोथा बुंनो सानाखै आरो गोबां हाजार हाजार थै बोहैहोनानै मोननाय बे बिटिसि एकर्डखौ बेनिखायनो रायजोआ दिनै बावनो हाया। इउपिपिएल दिल्लीनि दैदेनगिरिखौ आं बुंनो सानगोन, खाम्फा बरगयारी बिथांखौ लानानै थांदों। मावनो हो, स्पेस हो, जायगा हो, सुबिदा हो। दिनै जाय थांखिखौ लानानै एग्रिमेन्ट खालामनानै लाना थांदों बिथांखौ मावनो सुबिदा हो। जोङो बिटिसि एकर्डखौ बावनो हाया। आंल' नङा, नोंथांमोनाल' नङा, हाजार हाजार बर' रायजोआ बिटिसि रायजोआ बिटिसि एकर्डखौ बावनो हानाय नङा। मानो होननानै बुङोब्ला बिटिसि एकर्डनि गेजेरजों रायजोआ सान्थि मोनदों, मोननांगौखौ मोनदों। गोबां आन्दोलननि गेजेरजों बिटिसि एकर्डखौ जोङो मोनदों आरो गोबां हाजार हाजार थै बोहैहोनानै मोननाय बे बिटिसि एकर्डखौ बेनिखायनो रायजोआ दिनै बावनो हाया। लोगोसे बे बिटिसि एकर्डनि गेजेरजों इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट, बेजों लोगोसे जायफोर एकर्ड खालामबाय बिथांमोननि साकरि मोननाय, नखर संस्थापन जानाय आरो इयुथफोरनि साकरि मोननाय, 39टा डिपार्टमेन्टआव हाजार हाजार दिनै हाग्रामा महिलारिया साकरि होबाय, जब होबाय, इनफ्रास्ट्राक्चारजों दिनै डेभेलपमेन्ट खालामबाय। जों भाबिनो हायै, सानस'नो हायै दिनै लामा, दालां, ब्रिज दिनै बानायबोबाय, सान्थि लाबोबाय। बिनि थाखाय जोङो बिटिसि एकर्डखौ दिनै बावनो हाया। माखासे गागिरि देरगिरिफोरा माने गुगालांबाय थानायखौ नुनो मोनदों। बावैसो सान सिगां खाम्फा बरगयारी बिथाङा थांबाय, दिनैबो माखन दैमारि बिथाङा इउपिपिएलआव जइन जाबाय। बेनि सोमोन्दै मा फोरमायगोन? सोर जइन जागोन? माखन दैमारि। माखन दिनै जोंहा नुदों। आङो मानगोनां खाम्फा बरगयारी सारनि सोमोन्दै गोबां बुंनो सानाखै। हाग्रामा महिलारि बिथाङा बुंखाबाय, जाय बिथांखौ प्रमद बर' बिथाङासो रायज्लायनानै हरनाय जादों आरो मानो हरनाय जादों इउपिपिएलआव बेनि खोथाखौ रोखा बुंखाबाय। दिनै आं खाम्फा बरगयारी सारखौ लानानै गोबां गोथौ खोथा बुंनो सानाखै, बुंनांगौबा उनाव बुंगोन। खिन्थु आं दिनै इउपिपिएल दिल्लीनि दैदेनगिरिखौ आं बुंनो सानगोन, जाय थांखि आरो सिमांखौ लानानै खाम्फा बरगयारी बिथांखौ लानानै थांदों। मावनो हो, स्पेस हो, जायगा हो, सुबिदा हो। दिनै जाय थांखिखौ लानानै एग्रिमेन्ट खालामनानै लाना थांदों बिथांखौ मावनो सुबिदा हो। लांनानै आलाय आथानि खालामनाङा, अयनाय खालामनाङा, दग' खालामनाङा, दिनै गाद्दारि खालामनाङा। बिथाङा जाय थांखिखौ लानानै दिनै इउपिपिएलआव जुगदान जादों बेखौ जाफुंनो होबानो जाबाय, नङा होमबा? बिपिएफआ हारसिं गेलेगोन नामा एबार? बेखौथ' बिपिएफआ डिसिसन लादों आरो खोनाबाय थादों। आं एसे बेक्तिगत हिसाबै आंबो बेखौनो बुंगोन, हारसिं गेलेनायानो मोजां। जिहेतु थांनाय इलेक्सनाव हारसिंनो 70टा मोनदों आरो थांनाय एमपि इलेक्सनाव नोङो सरकार थाब्लाबो मानगोनां लरेन्स इस्लारिनि समस्ति एमएलए सेगमेन्टआव बेयाव बिपिएफआ देरहादों। दिनै नोङो उदालगुरि एमएलए सेगमेन्टआव बिपिएफआ देरहादों, नङा नङा? सरकार थानानैबो नोङो देरहादों आरो जेब्ला सरकारा जोबनोसै अब्ला देरहायैनि मा बाखि दं? बेनिखायनो बिपिएफआ हारसिंनो दिनै शक्तिशाली।